चिरां जिल्ला आस्राबारि प्राइमारि BPF हानजानि मावथिफोरजों लोगो हमनाय हाबाफारि बानजायदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि BPF हानजानि बानजायनायाव आस्राबारि मावख' लांगोनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जाना थाङो। हानजानि मावथिफोर लोगो हमलायनाय आरो गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, MCLA जेम्स मुसाहारि, MCLA पानिराम ब्रह्म, लोगोसेनो BPF हानजानि गोबां दैदेनगिरि, मावथि आरो हानजाखौ मोजां मोनग्राफोरा, रायजो राजाफोरा। BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिसायख'थियाव BPF हानजाआ देरहासार जागोन आरो सोलिफु सरकारा मा मावखो बेनि सायाव सोंथि खालामो आरो बेनि फिननायखौ रायजो राजाया होगोन। फैगौ बिसायख'थियाव लोगोसे आथिखालनि BTC काउन्सिलआ मा अबस्थायाव दं आरो जानो थांगासिनो बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायथिनानै होयो। दानिया फै खौरांगिरिनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायदों जों मोनथिनानै लानो। BPF दला फैगौ इलेक्सनखौ लानानै आरो BTCआव आगोलाव जेरै BPF हिसाबै बयबो जाथि धर्मालम्बी गासैखौबो लानानै खौसेयै BTC ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो उन्नयन लाबोनायनि खामानि मावदोंमोन। बेखौ आरो साबसिनै मावफुंनो थाखाय जों दा थाग थियारि जादों आरो रायजोफोरनिसिम जोङो दा थांगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव बयबो रायजो राजाफोरजों दानि सरकारा ओनसोलाव मा मावदों मावाखै, बोरैहाय BTCखौ धंस' खालामगासिनो दङ, BTCआ बोरै जोबस्रांलांगासिनो दङ, ओनसोलाव जे दासिमबो उन्नयननि नामाव जेबो मावजेनाखै, बेफोर खोथाखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ आरो दिनै बे आस्राबारि प्राइमारियाव बेखौनो लानानै जोङो सावरायलायदों। बयबो आस्राबारि प्राइमारि BPFनि सिङाव थानाय गामिनि गावबुराफोर आरो बुद्धिजीबिफ्रा दिनै ज' जानानै बेवहाय जोङो सावरायलायगासिनो दं। सार BTCनि होननानै बुंबाय थादों, नाथाय माखासे डिपार्टमेन्टखौ लांफिनाखै बुंबाय थादों, नाथाय लांफिनदोंना लांफिनाखै नोंथांमोनाथ' रिपर्टार, नोंथांमोना साबसिन मिन्थिनांगौ। बेखौ आंनाव सोंबावनांगौनि खोथा गैया। आङो 100 बार बुंबाय, आं बायदि लाख मानसिया 1000 बार बुंबाय। बेबो जुदि असयथ'ब्ला बिथांमोना प्रमान देखायथों। दिनै 16टा BTCनो होखानाय डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनाथ' नटिफिकेसनखौ नुबाय, DCनो हस्तान्तर खालामनाय। बे अफिसियेल नटिफिकेसना माखौथो बुङो? बे जों थगायनाय, जोंनि खुगाजों बुंनाय नामा? जोंथ' बानायना बुङाखै। बिथांमोनहा BTCआव CEM प्रमद बर'आ एप्रुभ खालामनानै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ गेजेट नटिफिकेसन खालामदों आरो 16टा डिपार्टमेन्टखौ कनसार्न DCफोरनो हस्तान्तर खालामदों। दिनै DCनि सार्भिसा BTCनि सिङाव गैया। जोंनि BTCनि जि एकर्ड जादों, जि आसाम गभर्नमेन्टआ गेजेट नटिफिकेसन होदों, बेवहाय बुंनाय दङ डिप्टी कमिशनार, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एन्ड देयार साबअर्डिनेट्स उइल नट बी आन्डार द पारभिउ अफ BTC। गतिके बे पावारखौ मोनखांनायनि उनाव, बे क्षमताखौ मोनखांनायनि उनावहाय DCआ सोरनि खोथाजों खामानि मावदों? बिथांमोनहा स्टेट गभर्नमेन्टनि सार्भेन्ट, बिसिनि आन्दारावसो खामानि मावो। गतिके बे 16टा डिपार्टमेन्टनि जि खामानि मावनांगौ बे स्टेट कनसार्न। जों दासिम जि मिन्थिगौ, जोंनि BTCनि EMआनो जाथों, चिफआनो जाथों, बिथांमोनहा DCखौ खावलायहरनांगोन जे आंनि नैबे स्किमखौबो अननानै हमदो। नेक्स्ट इलेक्सनाव BPFआनो देरहागोन आरो देरहाखांनायनि उनावहाय दा BTCआ आगोलाव जेरैमोन 6 शेड्युलनि सिङाव मोनसे सेपारेट पलिटिकेल जि एन्टिटिमोन, बेखौ जोङो इनटेक्ट दोननांगोन। दिनै BTRनि सिङाव
बे बिटिआरआ 6 शिड्युल नंगौना नङा जुदि 6 शिड्युलमोन अब्ला बिथांमोननि बिटिआर एकर्डआव बबे क्ल'जआव लिरदों जे बिटिसि 6 शिड्युलानो बिटिआर 6 शिड्युल इमप्लाइड जागोन होननानै बहा लिरनाय दं जायनि थाखाय दिनै स्टेट गभर्नमेन्टआ 6 शिड्युल नङैखायनो जेरै गोसो एरै खालामदों माब्रै खालामदों नामखौ लानानै मोनसे पलिटिकेल इस्यु खालामबाय जे बिएलटिफ्रा लाबोनाय बिटिसिनि नामखौ सोलायथारदों जों लाबोनाय एबसुआ लाबोनाय इउपिपिएलआ लाबोनायखा गोदान माबा मोनसे खालामथारनो होननानै बिसोरो बिटिआर नाम दोनबाय दिनै जोङो बुंगासिनो दं नोंथांमोननि मिडियानि दारैनो जे बियो बिटिआर ना बिटिसि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मायाबो क्लियारिफिकेसन होबाय जोङो बुंगासिनो दङ कनस्टिटिउसनाव बिटिसि लिरनाय दङ कनस्टिटिउसनाव सोरनिबा खुगाजों बुंनाय नङा बिटिआर नामखौ जुदि लाबोनांगौ बिथांमोनहा बै कनस्टिटिउसनखौसो एमेन्डमेन्ट खालामनांगोन पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ उठायनानै बिटिआरखौ सोनांगोन अब्लासो बियो बिटिआर जागोन एक नाम्बार 2 नाम्बार जोंनो जि पावार होदों 6 शिड्युलनि आन्दाराव जे जोङो जोंनाव हस्तान्तर खालामनाय डिपार्टमेन्टनि सायाव जोङो रेभिनिउ कालेक्सन खालामनो हायो आरो बिनि गेजेराव जोंहा फरेस्टनि रेभिनिउआनो मेइन खारन जोंनि जायगायाव दासिमबो बुंनो थाङोब्ला 40% हायानो फरेस्ट आरो जोंनि रिसर्सआ फरेस्टआवनो दङ बेजोंनो जोङो बिटिसिनि जि जोंहा खरसाफोर दङ रेकारिंसफोर दङ बे रेकारिंसफोरखौ जों मिट खालामो बे फरेस्टनि जि रेभिनिउ कालेक्सननि पावारखौबो बिथांमोनहा दिनै लानानै थांफिनजोबजाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे महल अन्थाइ बाला क्रासार बेखौ मा खालामबाय आसाम गभर्नमेन्टआ गोदानै माइनिं डिपार्टमेन्टआव होनाय जाबाय होननानै लाना थांजाबाय माइनिं डिपार्टमेन्टआ बिटिसिआव हस्तान्तर जायाखै प्रमद बर' बिथांमोनहा बुंनांगौमोन जे जोंनाव माइनिं डिपार्टमेन्टआ ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट नङा गतिके महल आरो क्रासार बियो फरेस्ट डिपार्टमेन्टजोंनो नायजाबाय थागोन बेखौसो बुंनांगौमोन रोङाखिसै लाना थांफिनजोबजाबाय दा मारै बिनो रंगौ जोङो 6 शिड्युलनि आन्दाराव जोंनि एकर्डआवनो लिरनाय दङ जे बिटिसिआ 4 ग्रेड आरो 3 ग्रेडखौ एपइन्टमेन्ट खालामगोन जोङो बुंगासिनो दं दिनै एपइन्टमेन्ट होनो हाला बिटिसिआ खिन्थु सोरबा सोरबा इएमफ्रा आरो बिसेसके रन्जित बसुमतारिया अक्ट'बर आरो नभेम्बरनि गेजेरावहाय पाब्लिकनो कमिटमेन्ट होदों 1100 जन 3 ग्रेड 4 ग्रेड साख्रि बिथाङा बिना फैसायै होगोन लेटेस्ट जि नोंथांमोनहा बयबो नुबाय आसामनि पार्सनेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मा लिरहरदों जे बिटिसिआ 3 ग्रेड 4 ग्रेड साख्रि होनोब्ला आसाम गभर्नमेन्टनिफ्रायसो एप्रुभेल लानांगोन आरो सोरखौबा जुदि होदोंब्ला बिथांमोननि जि फिक्स पे बा माबा मोनसे होदोंब्ला बे साख्रिखौ माने सिफायना हरफिननांगौ बे हिसाबै बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बहाबा जि फिक्स पे सोदोंमोन गासैनिबो साख्रिखौ दानना होफिनजोबनांबाय दा अब्ला जोङो मा बुजिगोन बिथांमोना साख्रि होनो हागोन जुदि साख्रि होनो हागोनबा एटलिस्ट दा 1100था जुदि पस्ट दङ बेखौ एडभार्टाइजमेन्ट होदो आरो साख्रि होनाया नों सोरबा नेता लिरहरनानै अफिसारा एपइन्टमेन्ट लेटार होनायजों जाया बाय सिलेक्सन प्रसेस नांगोन जोंनि दिनावहाय ओंखायनो जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड एकर्ड मथे जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै बेखौ सिलेक्ट खालामदोंमोन दा बिथांमोनहा मा खालामबाय बेखौ सिफायनानै बिथांमोनहा मिथिबाय जे साख्रि होनोब्ला मोनसे बर्ड दानांगौ बेखायनो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड होननाय दाबसिनबाय बिथांमोनहा खिन्थु दुखु गोनां खोथाया बेसो नोंथांमोनहा बे खोथाखौ रायजो राजानि खाथिसिम लां गभर्नमेन्टआ माबा मोनसे बर्ड दायोब्ला गभर्नमेन्टआ माबा मोनसे कमिसन दायोब्ला खामानि मावगासिनो थानाय वार्किं अफिसारफ्रा माब्लाबाबो चेयारमेन जानो हाया चेयारमेना जायो सोरबा नन वार्किं मानसि रिटायार्ड मानसिफोर गोरों मानसिफोर सेनियर मानसिफोरखौसो चेयारमेन खालामो दा सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि चेयारमेना बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो होननानै जों मिथिगौ बेनिफ्राय मेम्बार सेक्रेटारि आरो मेम्बारफ्राबो गासिबो
अफिसार गोजासो बेवहाय खुनु पाब्लिक मानसि गैया बाहाय इएमफोरबो गैया अब्ला सिलेक्सना सोर खालामगोन बिथांमोनहा खालामनो हाला जोंनाथ' जोंनि समाजनि लेखा गोरों रिटायार्ड प्रिन्सिपाल रिटायार्ड अफिसार बिथांमोनखौसो लानानैसो जों खालायोमोन मेम्बार सेक्रेटारियाल' जोंनि बिटिसिनि पार्सनेल डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिया मेम्बार सेक्रेटारि जायोमोन बे सिस्टेमखौबो बिथांमोनहा खालामनानै लानो रोङाखिसै अब्ला जोंनि मानसिया बबाहाय साख्रि मोनबावदो दा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला जि रुल्स बानायदों बेवहाय बिटिसियावबो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा 10%ल' साख्रि मोनगोन टटेल आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै 10% मोनो बिटिसिया 6 शिड्युल बेयो ट्राइबेलफोरनि ओंखायनो भारत सरकारा जोंनो पलिटिकेल जि रिजार्भेसन पलिटिकेल रिजार्भेसनखौनो 75% होदों 40थायाव 30था जोंहा रिजार्भ ट्राइबेलफोरनि थाखाय साख्रियाबो बिदिनो जानांगौ दा बेवहाय जुदि 10%ल' होजायो अब्ला नोंनि ट्राइबेलफ्रालाय बहाथो साख्रि मोनबावो मोनसे ब्लेम लाबोबाय थायो सार नोंसोरो रुलिं गभर्नमेन्ट समाव बिराद करापसन खालामबोदों होननानै मोनसे ब्लेम लाबोबाय थायो दाबो आसलथे बेबायदि जाबाय कारापसन जादों जायाखै रायजो राजाफ्रा नुदों बयबो पलिटिकेल पार्टिया अन्य पलिटिकेल पार्टि रुलिं पार्टिखौ जगरिया खालामो बायदिसिना एलिगेसन लाबोयो बिथांमोनहा गावसिनि प्रिन्सिपलखौ नागारनानै एबसुनि प्रमद बर'आथ' प्रेसिडेन्टमोन बिथांमोनहा गावसिनि राजनैतिक फिल्डखौ बानायनो थाखाय जोंनि सायाव बे रोखोम दखारब लाबोदों दा दिनै प्रमान जाबाय 2 बोसोराबो जायाखै दा डिसेम्बरावसो 2 बोसोर जागोन बिसोरनि गभर्नमेन्टआ दासिम बे 2 बोसोरनि बाजेट 1200 क्र'रा बिटिसियाव थाइबसे थाखा लामा बानायखो थाइबसे थाखानि स्कुल बानायखो दिनै रायजो राजाफ्रा मेगन गुनुफ्रा नोंथांमोना जार्नालिस्टफ्रा जुदि रिसार्च वर्क खालामो इनभेस्टिगेट खालायो अब्ला नुजोबगोन बेवहाय 80 to 90% फैसाया बहा थांदों जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि फैसाया 80 to 90% फैसाया बहा थांदों साप्लाइ माने माबे कारापसन दा होमबा कारापसनखौ सोर खालामदों जोंनि दिनाव बेसेबां साप्लाइ जादों आरो बिथांमोननि दिनाव बेसेबां पार्सेन्टनि साप्लाइ जादों नोंथांमोना जार्नालिस्ट हिसाबै बेखौ अफिसाव थांनानै गासैबो रेकर्ड पत्रफोरखौ बुथुमनानै रायजो राजाफोरनो जुदि खोन्थानानै होयो जों नोंथांमोननो बिराद धन्यबाद होगोन मोनसे कुइसन सार इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे जिर' जागोन होननानै बुंदों मा जागोन जिर' जानानै थांगासिनो दं होननानै बुंदों थांनाय इलेक्सनाव इउपिपिएलआ बेसेबां मोनामोनलाय